मानो हारसिंसो? सासे मिथिंसो दंहैयो। बबाव मिथियालाय? सिमोन। हिनजावाबो? गथ'बो? गथ'आलाय बिमानि उनाव। माला थांनायलाय? होमबा हिनजाव थांखांबायानो? माला थांखो? हेल' लोगोफोर, गुड मर्निं। बयनिसिमबो गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे दिनैहाय नैबे बेरेफुंजानि आङो दिनैहाय न'निफ्राय मोनसे गोजान जायगायाव आङो जारनि खालामनो नागिरदों। बे जाहैबाय आङो बिनिफ्राय नैबे गामिनिफ्राय हारसिं थांगोन आरो टाउननिफ्राय सासे लोगो थांगोन। बेखौबो मोजाङै दिन्थिलांसै जोङो आरो अबाव थांगोन आरो जोङो अबेहाय थाहैगोन आरो सानबेसे जों थागोन आरो मानि थाखाय थांगोन नङा होमबा? बेखौबो आं नोंथांमोननो जोबजासे नोंथांमोना नायलांबाय था जोबजासे, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। आङो दायो न'निफ्रायनो स्टार्ट खालामबाय, दुगैखांबाय, दायो दुगैखांना थाव साव फुनखांबाय नै। आयना एसे नायसै, खानायखौबो एसे सिनजानांगौमोन, सिनजानोबो सम मोनासै नालाय। जायखिजाया र' जायखिजाया थांनोसै नङा होमबा? नोंथांमोनाबो थांफाबाय थादो। एसे दिन्थिनो र' आङो जुथा गानसै। ओइ जुथा गाननि र', वाव जुथा गानबाय। होनब्लाबो गैलालै, एकदम मैया दाख्लै गारि सुनायाव सोरबा लाखिबाय, गारि सुग्राफ्रा लाखिलायबाबो जानांगौ जाखो। न'निफ्राय रेडि। आङो दायो मा लादों एसे दिन्थिनोसै। न'निफ्राय थांगोन नालाय एसे साननै सानथामसो थागोनथ', सानबेसे थानाय जागोन बेखौ आं दाहाय लास्टआव बुंसै। गारियाबो ओरैबायदि साफा जायाखै, सुनो मोनाखै, बिराद लेथ्राखा। एसे दिन्थिनोसै मा लादों। आंना माने जाहैबाय बेगबो गैया नालाय, नै जोङो बेखौ लाखाबाय, उन्दुग्राखौ लाखाबाय आङो। ओमफ्राय बेयाव माखौ खोबखोलै, नै वा गस्लाखौ माने बेयाव गारिसियावनो लाजोब्बाय आङो। गाबोन गाननो थाखाय बेखौ लाबाय, ओमफ्राय कम्बलबो लाखाबाय दै। बे माला बनांगौमोन, बे कार्पेटआव थाखाबाय, कार्पेट थाबाय, ओमफ्राय जि बग्रा लानाय, जि बग्राबो लाबाय। थिगासे जाबाय, आं दायो खोबनोसै। नै नायदो अबस्थाया माबायदि ना, ओरैबायदि लेथ्रा जाना दं गारिनि अबस्थाया, कन्डिसना। आङो दायो थांगासिनो सिमेन चापरि। सिमेन चापरियाव जोंहा माने UBPO नि मिटिं जाबाय दङ, मैयानिफ्रायनो जादों। 29, 30, 31 आरो 1 फेब्रुवारि। मा सानबाय, मैयानो आं थांनो नागिरदोंमोन। मैया माने मा जाहैबाय, टाइमाबो जादिया, ओंखायनो आङो दिनैहाय थांनोसै। थांनानै ओमफ्राय सानबेसे थानाय जागोन, दा हराव जुदि थानाय जायोबा थानोसै, आरो थानाय जायाबाथ' मा खालामनो। जायखिजाया थांग्रोसै, बिनि उनावसो आं नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिलांसै। आरो माने मा जाहैबाय, ओरैबायदि गिदिर खुंनायखाय माने गोसोआ थानो हायासै आरोखि। ओंखायनो जोङो हर थानायनि थाखाय बायदिसिना लाहार फाहार खालामबाय, लाबाय माखासे। ओमफ्राय आंजों लोगोआव सोर थांफागोन आं बेखौबो दिन्थिनोसै। बे जाहैबाय माने टाउनावसो थायो नालाय मानसिया, माने बे जाहैबाय आंनि गोदोनिनो माने एकदमबारे क्लासमेटमोन। बिथाङा माने दायो माने गामि एरियायाव थाया, बियो टाउनाव थायो। टाउन आरो बबे जायगायाव थायो आरो बियो सोर, आरो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। नोंथांमोना मुथथे नैबे आंनि नैबे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोना जोबजासे नायलां। आङो नैबे मिटिंखौहाय UBPO नि मिटिंखौहाय माने जानाय दा सोलिबाय दङ, बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै। फ्राय मानसिफ्रा ससियेल मिडियाफ्राव नुखाबाय जानांगौ माबायदि माने डेक'रेसन बानायदों बानायाखै नङा होमबा? जायखिजाया थांगोनसै, बिनि उनावसो जोङो दिन्थिलांनोसै नङा होमबा? जेब्ला मोनहैगोन अब्लासो मिथिगोन आंबो माबायदि जादों, माबायदि बानायदों, माबायदि बानायाखै। ओमफ्राय बे गैयै मानसि नालाय बिदिनो लामा माथो खालामनो उफाय गैया। नै हिन्जावा रेडि खालामना हरबाय आंनो। बेयाव खोब्बायसो होमबा? ओइ बाला हाबोलै, बिदिनो खोबदो नै। बे गैजा रोङि बायदि, बेगानो गैला जाहैबाय आरो बेनो जाहैबाय न'आ आंना। दे खोबदो। जाबाय जाबायलै। न'निफ्राय रेडि माने जागायलांसै दै, न'निफ्राय थांनोसै। नोंथांमोना थांफाबाय थादो नैबे गोदान भिडिअआवहाय ना। चलो लेट्स गो। फै, आङो नैबेयाव दा लामायाव फैयै दा नैबेयाव मोनफैबाय। बोरो मानसियालाय लामाखौ बावबाय नामा नोङो? लामाखौ बावबायथ'। बेजों फै, न' गोजौ, बेसेबां गोजौ, हाइस्ट न' गोजौजों हाबदों बे लामाजोंनो। बोरो माथो गैयानो। बयनिख्रुइ जौसिन न'जों बेलेग थ' दै लोंबाव लायनोसै जानो मोनफैबाय न' सिनावहाय। दै लोंलाखोमालै, थांखासिगोन डाइरेक्ट। लादो नों माखौ लायो। हाबजानो हाबजाया? हा? बग्रा लाखाबाय आं लानायालाय। हा? मानो हारसिंसो? सासे मिथिंसो दंहैयो। बबाव मिथियालाय? हिनजावाबो? गथ'बो? गथ'आलाय बिमानि उनाव। माला थांनायलाय? होमबा हिनजाव थांखांबायानो? नायमोन, आं दहायसो होन्दोंमोन ना, जोंना नैबेनो ना लोगोआ, एकदम गोदोनि लोगोमोन नालाय, क्लासमेटमोन। जायखिजाया बेना हिनजावाथ' गैला जाहैबाय, हिनजाव मैयानो थांखाबाय जाहैबाय। दा माने हिनजावखौहाय ओजोंहायसो लोगो मोनहैसिगोन बायदि मोनबाय आं, नङा होमबा? दहायसो आं बुंदोंमोन ना, आंजों सासे लोगो थांफागोन होननाया बेनोमोन आरोना लोगोआ। बिराद गोबावनि उनावहाय दिनैहाय लोगो मोनबाय। ओमफ्राय मा जाहैबाय, जायखिया
टाउननि लामा नालाय दानिथ' माबायदि नुबाय जानांगौ लामाफ्रा माबायदि गुथेबनो जुदि गारि गिदिरफोर हाबोब्ला मथथे गाव गावनि बाउन्डारियावनो हाबनानैसो फिदिंलायनाय जागोन आरोखि मोनसे समावहाय दानो जाखाबायानो खिन्थु न'खौ बानायखाबाय ओंखायनो माने टाउनफ्राव थाफैनायाबो बिराद जारला दा बिथांमोना थायो टाउनावहाय दा बिथांमोननि लामायाव नै एकदम बोरैजायहाय जायखिया जोङो थांगोरसै नङा होमबा मिटिङाव जोङो दायो खैथा बाजियाव मोनहैयो आङो दहाय न'निफ्राय ओंखारबोदोंमोन 9टा बाजियाव ओंखारबोदोंमोन आङो माने 10टा जाबाय 9टानि एसे सिगां मोना दै दायो माने 10टा जाबाय एसे माने बारा 1 घन्टाद्राय लाद्रायासै आरोना बोरै मानसिया मा जाखो फैद' माफा लेजिलै मानसि ओंखारबाय नालाय जों दायो रुमनिफ्राय ओंखारनानै नै फैबाय जायखिया जोङो थांग्रोनोसै नङा होमबा जों जाहैबाय सानैल' बेलेगफ्राथ' मालाय थांबाय मैयानो जों आरो मा जाहैबाय माखासे समनि बेलायाव जों मैया थांनोबो हादिया थिनाव माने जों सानैजों सासेया मैया बे माने हिनजावजों गालांजाबाय जाहैबाय दिनै आरो ओमफ्राय जों सानैजों ब्लड फैबाय आरोखि बिदि नङा मा जाहैबाय ना बिथांना हिनजाव माने मा जाहैबाय मैया आबौनि नालाय आबौनि जानानै थांबाय हिनजावा जायखिया जोंहाथ' आबौबो गैला जेबो गैला जों जाहैबाय जेनेरेल कास्टनि मानसि नालाय जों जेनेरेल जाहैबाय आरो दा जोङो जेरावबो बाहागो गैला जों जायखिया नायग्राल' जानोसै ना दहायो आङो दिन्थिदोंमोन लोगोआ सोरमोन आरो दायो बियो अबावमोन नङा होमबा जायगाखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ जायखिया जोङो दायो थांगोरनोसै सिमन चापरि खैथा जाखो टाइमा दायो 10टा जाबायना 10टानिफ्राय जोङो दायो खैथा बाजियाव मोनहैगोन जोंथ' बारा गोसाबो सालायखाया नालाय खम सम जोंनो माने 3 घन्टासो लानांगौ आरो आंनि नोजोराव ओंखायनो आङो दिनैहाय नैबे भिडिअखौहाय बेखौनो बानायबाय आरो नैबे आंनि लोगोखौबो सोरबाफोर बायदिया नुवाखैबो जानांगौमोन बेयाव अबाव थायो आरो बिनि मेन न'आ अबावमोन बेखौ आं उनावहाय दिन्थिनोसै थेवब्लाबो मानसिखौल' दिन्थिबाय आङो फै मोनफैबायलै जों नै दायो सिमन चापरि जोंनि थाग्राखौ एसे दिन्थिनोसै जोंना एकदम नै लास्टआवसो थाबाय धेमाजि ओरैथ' बिराद गिदिर दाहाय गिदिंगोन आङो जास्ट माने जोङो दा गारिखौ बेयावनो दोननोसै थाग्रा जायगायाव एसे दिन्थिग्रोसै फार्स्ट टाइम जों मायदियाव थागोन दाहाय जायगा मोनगोन ना मोना बेखौथ' मिथिला नै माने एन्जर बासा बायदि सोब माने खालि गोजा आरोखि दा सोब माने मानसिफोरा अबेबा फिल्डआव थांबाय जानांगौ सोरबा उन्दुना दं दाहाय जोङो अबाव थानो मोनगोन बेखौ मिथिया ना जायगा मोनगोन मोना जों दायो बेखौ मिथिया थेवब्लाबो जोङो दायो मोनफैबाय जायगाखौथ' जोङो बेयाव दोनथ'ला बेगखौहाय दाहाय जेला फैगोन ना उन्दुनोसैबासो जोङो बेयाव लानानै दोनफ्लांनो फैसै नङा होमबा दा मिथिया जोंनो दायो फैयै फाक्का 3 घन्टा ना 2 घन्टा 2 घन्टा लाबाय दिनै ना जोङो बेखौनो नोंथांमोननो आङो ससेयै भिडिअ लानानै दिन्थिबाय नोंथांमोनहा माबायदि मोनो नैबे लोगोजों जों फैनायखौनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मिथिगोन ना मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हो आरो सोरबाफ्रा जुदि मेसेज जुदि माबा मोनसे बुंनांगौब्ला लिरनानै हरबानो जाबाय आङो ओमफ्राय दायो नैबेयाव जों गारिखौ दोननानै जोङो दायो अबावहाय थांगोन जोङो मेन गेटनिफ्राय माखासे दिन्थिनांगौखौ दिन्थिनोसै ओमफ्राय नोंथांमोना जायखिया नायलांबायल' थादोलाय आरोबाव नेक्स्ट भिडिअखौ आङो नैबे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट आङो फेस मोनसे भिडिअ लाबावगोन बेखौहाय नोंथांमोननो आं फारसेनिफ्राय फारि दिन्थिलांसै दिनैनिफ्राय बेयावहाय माबायदि हाबाफारि लानाय जादों ना बा जायाखै आरो माबायदि नुथाय नुगोन बेखौनो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि दिन्थिलांबाय थानोसै ना आं बेखौहाय फेस 1 भिडिअ हिसाबैहाय माने फार्स्ट टाइम माने होग्रोनाय जासिगोन होमबा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय ना अके बाय